guys, welcome back to my channel. Angni channel गासैखौबो फरायलायबाय ओमफ्राय आं दायो डिउटियावनो दं नालाय अब्लाबो आं दिनै जोबोद खुसि मानो होनोबा आंनि पार्सेल सफैबाय आरोना आसामनिफ्राय आङो एक्चुअली अर्डार खालामबाय थाखायो जोंहा नै डिउटि बर' नार्जारिनिफ्रायनो माने आलफनसा बर' नार्जारि नोंथांमोना सिनायो गोबाङानो बांसिनानो स' बिनि बिमाया आंनि पार्सेल हरबाय थायो आरोना मालाबा दखना मालाबा गस्ला मालाबा ब्लाउज बेनिफ्राय दिनैहाय ट्रेडिशनल ड्रेस आंनि फिसाजोनि ओरैबायदि मोजां बर'नि ट्रेडिशनल ड्रेस फिसाजोनि आङो अर्डार खालामदों लोगोसे आंनि ब्लाउज आरोना गांथाम ब्लेक कालार गांसे ओमफ्राय नै बेसर बिबार ओमफ्राय नैयो मा होनबावगोन बेखौ लाइट ग्रीन ना मा होनो दाउस्रि बिदै कालार बे मोनथाम आंनि ब्लाउज लोगोसे आंनि फिसाजोनि वाव खम एक्साइटेड आं फिसाजोनो गानहोनो नै दायो नानिया स्कुलावसो दङ फिसाजोआ स' दायो स्कुलनिफ्राय फैबाथाय दाहाय गानहोनोसै आरोना जोबोद खुसि जागोन बियो बिराद मोजां मोनो ओरैनो आंनि दख'नाफोरखौनो फानफ्रबलायना लायो नानिया आंना फिसाजोआ मोजां मोनगोन बियो नै जि समायनाखा थेंक इउ स' माच आनै नोंथांनिसिम जोबोद गोजोननाय बावहरबाय आङो जि मोजांखानै समायथारगोन आंनि फिसाजोजों गावदांदांनो गुफुरनो जोबोद गोजोननाय मोनबाय आङो स' जोबोद थाबैनो सफैदों एबारनियाहाय ओमफ्राय मालाबा एसे लेट जायो सप्तासे लायो ओमफ्राय दिनै एबारनिया बहुत थाब सफैनाय मोनदों आङो स्पिड पस्टजों हरदों आरोना पस्ट अफिसावहाय आनैया ओंखायनो थाब सफैदों जोबोद मोजां आं बेबायदिनो अर्डार खालामबाय थायो नोंथांमोनाबो खालामनो हागोन गोसोबा आरोना उदालगुरिनिफ्राय हरदों आनैया सुदेमपुरि डिउटि बर' नार्जारि आलफनसा बर' नार्जारिनि बिमा दा आलफनसायाथ' गैलाना नोंथांमोना सिनायखायो मिथिखाबाय गोबाङानो स' जोबोद गोजोनथाव लोगोफोर आं बेखौनो शेयार खालामनो दिनै भिडिअसखौ लाबोनाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन र' फिसाजोखौ गानहोलायनानै ब्लग भिडिअ लाबोगोन आं दे नेनानै थादो